गाइस दासो आं सिखारबाय ओमफ्राय एसे ब्रास खालामनानै ओमफ्राय एसे रुमनि भिउखौ देखायदों रुमनि भिउखौ देखायनानै ओमफ्राय खामानियाव थांसै ना लोगोफोर दै जों थानाय जायगाया नै बेनो आरो लोगोफोर दै ओमफ्राय नोरैबो दं नै गंथाम गंब्रै फ्रिज दं नोरैहाय बाथरुम उठिला তোর যাবা হলে নাকি नोरैहाय लेट्रिन बाथरुम ओमफ्राय नैथिंबो मोनसे रुम दं गाइस बाथरुम लोगोफोर मैया हराव गुलदुं गालानाव अखा खोरोमसोदोंमोन सानदोंमोन अखा हागोन दे होननानै अखायानो हायासै दै सान्दुङा ओरैबायदि गरमसो जाबाय नालाय नोरै दानिया माने जों थानाय जायगाखौ इसे देखायनो जों थानाय माने न'फोरखौ दे लोगो आयु ओमफ्राय मैया सानदोंमोन आङो माने गोसोआवनो दे अखा हासिगोन दे होननानै ओरैबायदि अखा खोरोमदोंमोन नालाय हरनि 3टासो बाजाव सिरि मोनबायमोन आङो ओमफ्राय एसे थान्दाबो नांदोंमोन अखाया अबाव थांखो फाथांनो मोनस्लाबासो थोद साला अखा हाबाथाय एसे थान्दा नांगौमोन नै भिउखौ माबायदि नुनो लोगोफोर नै जोंनि रुमा एकदम सिङाव आरो दै बाखि सब गोजौ बिल्डिं नायलाय एकदम ओरैबायदि आरो दै लोगोफोर नै आयु जि गरम नाङोलै हराव लोगोफोर एसे दुगैना लानो ना खिनाय हासुनाय दुगैनाय खालामनानै ओमफ्राय खामानियाव थांनांगोन ना लोगोफोर आया लोगोफ्रा थांजोब्बायनो ओमफ्राय खायसे लोगोफ्रा दुगैगासिनो दं आंथ दुगैनो जोंनि सावारा नै माथो बयला जादों गुसुनो लोगोफोर दा माने बिराद सान्दुं आरोना सान्दुंबाबो माने दा खामानियाव थांनांगोन उपाय गैया खामानियाव ओंखारलांगासिनो नायलांदो ना मा बुङो हा साबे লৈ যাবি ৰেষ্টুৰেণ্টত হা ৰেষ্টুৰেণ্ট লৈ কেনেকুৱা হ'ব লৈ যাবি দিবি তই যাব লাগিব খোজকাঢ়ি উপায় নাই गाइस ओरैबायदि सान्दुं ओरैबायदि गरम मैया हराव सान्दोंमोन अखा हासिगोन दे होननानै एसे थान्दा गोलैगोन होननानै छोटो हे रुक जाओ ना मेरा वीडियो में उठो रहा अरे हम लोग का रूम में आके कैसा लगा अच्छा है ना हाँ बिथाङा माने त्रिपुरानि कक बर' ना कक बर' क्या है रियां उन्दै माने 18 जादोंनो बैसोआव 18 ओमफ्राय दा बियो माने इयाव खामानि मावनो फैदों आरो चलो गर्मी में चलो तो তাহলে জিরালি হ্যাঁ গরম হলে আজি বতাহটো আছে নেকি অলপমান অলপ মানে আজি মানে বতাহটো পাইছোঁ যোৱাকালি নিচিনা লগা নাই মানে मैयानि बादि बारा नाङाखै एसे बार नांदों आरो लोगोफोर नै बिलाइआ मावगासिनो और छोटो हम लोग का रूम बहुत दूर है ना पैदल आने जाने में 4 किलोमीटर लगता है जाने में 4 किलोमीटर और 2 किलोमीटर आने में 2 किलोमीटर बहुत दूर है ना 4 किलोमीटर बहुत दूर है अभी पसीना हो जाएगा तुम्हारा और मेरा भी सबका भी हाँ तुम लोग नमस्कार को क्या बोलता है हाँ नमस्ते क्या बोलता है खुलुमबाय हाँ नै लोगोफोर सान्दुङाव उन्दै गथ'फोरा नोरैहाय क्रिकेट गेलेगासिनो दं माने जोंबो आवगाय जेबो पात्ता मोनासैमोन आरो सान्दुंना गरम गारिर गरम पाकार गरम हा गुवाहाटीयाव माने बिराद गरम आरोना मा बांद्राय गरम जायो नामा गुवाहाटीयाव बे गारिफोरनिफ्रायबो बिराद गरम फैयो ना लोगोफोर ना ओमफ्राय बै पाक्कानि गरम दंफां लाइफां एसे खम बा गाइस नै गारि पार्किंआ ओरैबायदि गिदिर ना गारि पार्किंना लोगोफोर नै नायलाय ओमफ्राय जि थान्दा बेयाव माने गारि सारि गैयाबा थान्दा नाङो गारि थाबाथाय बिराद गरम नाङो बे जायगायावबो नै ओरैबायदि माने गिदिर आरो बा नायलाय लोगोफोर सिदा पल्टन बाजार स्टेसन लोगोफोर जोंनि मोनजिलखौ सफैबाय दा ओमफ्राय बे गरम किचेन रुमावबो बिराद गरम बिदिनो खामानि मावनांगोन जोङो नै गोलोमदै नायलाय माबायदि
दा ओमफ्राय नैयाव साइन मारिनांगोन नै अके आइबाल सार दा बरिया गुसु गुसु दै लोंनोसै हाय हेलौ दा गुसु गुसु दै लोंनोसै बाय भिडिअखौ मोजां नांबा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम फेसबुक पेजखौ फल' खालामना हो लोगोफोर दे बाय बाय